Hello लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ सासे लोगोआ मेकआप खालामनो लेंहरदो आरो फट'शुटनि थाखाय नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो आं दा थांगासिनो ओमफ्राय आं दा थाबायनासो आरो दा ओमफ्राय बेगानो ओमफ्राय आं थिखांनो हायाखै गिलिरथार ओमफ्राय लामायाव ओमफ्राय एसे गारनायानोसै ओमफ्राय बर' बाजारालागै आङो मानो थांगोन आरो ओमफ्राय बिसोर आंखौ लांफैगोन दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो दख'नाखौ माने बिखुनजोआसो बायनो थांदों आरो बिना ओमफ्राय मबाइलाव देखायहरगासिनो भिडिअ कलाव माबायदि दख'नाखौ लानांगौ होननानै दख'नाखौ माने पसन्द जानाय जायो सोंहरगासिनो आरो दे आपसि दे दख'ना बासिना जि गोबावखा नामा गावासो नायनाङाथ' जाबाय हाबा जानांसिगोनलै माथो साइस नुयोलाय मोजां जायाब्रा दाम खमनि मबाइल आंना माबा गैयालै जोंहा मोनसे दंमोन आंथ' इखौ रोङानो दांनो रोङा माबायदिथाय दे हिनजाव खनसे आंखौ नाहरदो मेगना नायथायाखै नामा दोनबाय थाबा बयासो जायो बुस्थुआ इउज खालामनांगौ सम सम गोमोनोजोब्बायहाय केमेरायानो आंना इउज खालामनांगौ बाबायाल' बाहायबाय थायो भिडिअसो लालाबाय थायो जेराव बेराव हौवा गोदाना आं भिडिअसो लादो दे mana आखाइखौ हेफर नैजों फैनाय कुमार नै ओरै मोनसे ला ओइ बिदि नङालै ओरै था माबा ओरै मोनसे लानांगोन ओरै ओंखायनोथ' आंबो थांदोंमोन बिदिखौनो खोमाबाय खोनावरल'थासो आरो खबर लानायाबो जायाखै नोंनिया नाय थानाय आं नोंनो खोन्थानो नों थानायखौनो आं खोन्थाबावनो दे थानाय नोंबो थानाय दे था ओरै था इदि जेरै ना इदिब्रा इदि मोनसे खोमाबाय करि दे मोनसे लागोन दे बिदि ला दे सुनजालै बे गेजेराव फैया आंनि फाफ्लियाव मोनसे माने इखिनियाव बेसरा खम ना फाफ्लियाव नायब्रा आंखौ बायगोन दै बेसरा मोजां ना गेप्स गेप्सफ्रा बेसराबो मार फिथाइ थायखादो बेसरा अबेबा दं अबेबा गैयालै इदिबो थागोन ना दे बिदि जायो इदि लानांगोन आखाइखौ दे नाय आखाइखौ नोरियाव लाबोथारब्रा होमबा बे हौवायाबो इखौ लाग्रो दे इखौ बारै लाना सिम्पुलखौ लाग्रो दे माबायदि लाग्रो दे सिम्पुलखौ लाग्रो बानायबाय थागोन सिम्पुलखौ लाग्रो मोनसे बाथ्रा खोन्थागोन सायानांगोन नाय सिन्थिया मोजां मिनि आरो सुनदा दे मिनि एसे हाथायफोरखौ देखाय डिजाइन गेम मा मोजां नुगोन बेखौलाय आया सिम्पोल होनदो गोलैसो दा दे नाय साके नाय सानि दे नोंबो नाहर जुमुनाया साइड जानाय इखौ नाय केमेरा ना सानैजों नायलाय सानैजों नायलाय जि दे जि नुहुरलायो इदिल' जेसे नुहुरलायो इदिनो जि नुहुरो दे नोङो ओइ माबाथार थाब थादों नायथारनाय बायदिखौनो खालामब्रा नै खाथियाव बै थाथारबोनाय ओइ इखिनिया गेप्स थादोंसना ओइयो ओइ खुदुबदुब जादों सिदा जा नोङा आथिङा आंना ओइ आदानि आथिङा नै इदि गाजोबनांगौ नांगौबा ओइ फारसेखौ ओरै फाफ्लिया जागोन ना मोजां मोनो बिदिसो जानांगोन सुनथाया ओमफ्राय एसे इनि सिगाङाव थाबा मोजां जागोन सिदायैनो ओरै सिदायैनो जेरै दं इदिनो आंखौ नाहरनाङा ओइजोंसो नाहर नोंसोरो नाहरनो नांगौ ना आसिथु नांगौ आसिथु दे आसिथु नायहर ओइ खोख्लै नाहरना सिन्थिया जोंखौ नाहरना
मिनिसिबायसो दं सुनता मिनिसे मिनिसिबायथ' आरो मिनिसिल'बा जाबाय सुनताया एसे नायनानै मिनिसिल' जा सानैजों गोजाननिफ्राय नुथारदों नामा नोङो केमेराखौ मिनि नाला हर एसे मिनि देलाय लामायासो जानांगौ बरिया जागौमोन लामायावबा ओइयाव मोजां जानो खोमा हाखौगोनसो मा एसे गोजाननिफ्राय लालाय ओरै गोलाव ला एसे लाले आं दा इ लानाय माबाया फट' सुनो थाखाय ओरैनो बानायदो हारसिंनिबोला र' लानाय खालामजागोन ओइ सिगां आखाइ हमलायनानै थाबायनाय बायदि खनसेला थाबायनाय बायदि उल्था बायदि जाबाय खोमा आखाइ हमनाया बुंनाय लिंकिया लोरिलायबाय नामा खेबनाय मोनसे खेब बिदि मोनसे खेब दे सानदि माबा फिलिन नाहर दे थानाय सुनता थानाय साननि उल्थालाय बोरै मोजां फिदिंनाय मानसिखौ इखौ मोजां खेबबावनो मोनसे माबोरै इबो मार फाग्ला दिलै मोनदों थारमाने सेम पजिसन मोसौआइनि मोसौआ रले मोसौ थांनो हाब लामाजों नङाबा थाबायबावलाया खोमा आयौ लामा गैला दंफांखौ सिनदो दंफांखौ गेजेराव दोन दालाय माथो नुख' होगोनो नामा हाब साबायनांगौ हा एसे आखाइखौ एसे गोजौ लाबो गाहायाव मादे आखाइखौ दानजाव खाथियाव बुंबाव सुनता खाथियाव बुंबाव स्टाप सुनता मिनि अरजोब थाबाय थानालै नायलायदो मोखांजों मोखां एसे साइड थानानै नाय केमेरा का नाया मानो मोनाबाथाय आंना बोरै जायो खुला लानो नोंना साबसिन नंगौ So लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबावगोन दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय